캣, 그니마. 내 스스로 타다타다 하라는. 아무 지가는 그니마 하라는. 이슬나 타다타다니 하듯이 불라마라길 나무나 해. 그니마. 강수야. Oru, jebu je. Ang bekang labakan ang. De, humtadang. Jebu je. Abo hanggun hayakhै बियो. रावबो न'आवबो आफायाबो मोनफैयाखै. हस्पिटालाव लांनांगोन बेखौ हस्पिटालाव. एम्बुलेन्स. Abo, थाबनो बेखौ हस्पिटालाव लांनो नांगोन. नङाबा बाथ्राया गाज्रि जागोन. नोङो 108 आव फन खालायनाय 108 आव. एम्बुलेन्सआवबो माथो फनानो नांलालै. माथो डिसकानेक्टसो जाबाय दं. एम्बुलेन्सखौ नेबाय थाबा दा मानसियानो मायबा जालांगोन. जालां स्कुटियावनो लांसै. माब्ला हस्पिटाल सहैगोन. थ' फंबाय थ' माबार नों बेखौ उनाव बामना लादो मोजाङै. दे आं स्कुटिखौ सालायनि माबार थ'. औ. Dokter, nurse. मा जादों? Nurse madam, आंनि आगैया हां लानो हायाखै, हांबोनो हायाखै. हांखौनो लानो हायाखै बियो मोजाङै. मेडाम माबानो डाक्टरखौ लिंहरो. लाबो बेखौ इमारजेन्सि रुमसिम लाबो. हेलौ रादाय. रादाय, सुदेमा हस्पिटालाव दङ एडमिट जानानै. नों फैनांगौमोन. मा? सुदेमा सुसाइड खालामनो नाजादोंमोन दिनै. इसोरनि अननायाव जेबो जायासै. दा हस्पिटालाव एडमिट दं. नों नायनो फैनाय. दाननानै होबाय. माबायदि गाज्रि मानसि बियो. फनखौ दाननानै होबाय. सुसाइड खालामनो नाजादों होननायखाय गिनानैनो फनखौनो दानना होबाय. मासे गाज्रि बिलाय. सारा नोंखौ लिंहरदों. हो? सार माने डक्टर सारा लिंहरदों. नोंसिनि पेसेन्टआ हुस फैबायनो. माबोरै थां? बिब'आथ' गैया, फार्मासियावसो थांदों. गारजेनबो गैया, मा खालायनो आं. हेलौ. अ. माबोरै थां? नङाबा सारखौ लोगो मोननाय नङा. सारा गुबुन हस्पिटालावबो थांगोन. औ दे. सार. औ जिराय. पेसेन्टआथ' दा नर्मेल कन्डिसनाव फैबाय. नोंथांखौ बेसिम लिंहरनाय बाथ्रायानो जाबाय, पेसेन्टआथ' प्रेगनेन्ट? औ, बियो प्रेगनेन्ट.
दा पेशेन्टखौ मोजाङै नायनाया नोंसोरनि दायित्व'। पेशेन्टखौ दुखु मोननाय बाथ्रा, गोरा बाथ्रा नोंसोर जेबो दाबुं। बियो दा डिप्रेसनाव थांनानै दङ, बेनिखायनो नोंसोरो अननानै लाखिबानो जाबाय। जेबो गोरा बाथ्रा दाबुं, नङाबा आरो बियो नेक्स्ट टाइम आरो नाजाबावनो हानाय। मा बुंनो दा आङो, माबा सोंनांगौ? औ जागोन दे सार। बिनि थाखाय दा बे समा जोबोद गाज्रि जानानै दङ। नोंसोर न'नि मानसिया बेजों मिनि खुसि रंजा बाजायै अननानै मोजाङै लोगो जानानै थाफानांगोन। खारन बियो डिप्रेसनाव थांनानै दं, जाहाथे नेक्स्ट टाइम आरो बेबायदि खालाया। बेनिखायनो नोंसोरबो नायनानै सोलिबानो जाबाय। औ जागोन दे सार, जागोन। दे होमब्लालाय आं मेडिसिनफोरखौ नार्सनि आखायाव रिसिप्टखौ हरगोन, नोंथाङा लाबानो जाबाय। अके सार, थेंक इउ। आब' औ मामोन? आब', डक्टरा गार्जेनखौ नागिरदोंमोन, नों गैयैखाय आंनो थांबाय डक्टरनिसिम। ए जेबो नङा दे, मा बुंनाय डक्टरा? आब' माबा डक्टरा मा बुंनाय डक्टरा? नोंसिनि आगैखौ प्रेगनेन्ट होननानै बुंदों।